समनिफ्राय नाजाबोबाय थानाय जिथु 2022 मायथाइयावनो सानजेननाय जादोंमोन नाथाय दिनै 2022 मायथाइयाव बेखौ दिन्थिफुंनाय हाबाफारिया जाफुंनो थांगासिनो दङ। बागुरुम्बाया जों बयबो मिथिनाय बादिब्ला बयनिख्रुइ गोजामसिन मोनसे डेन्स फर्म, बियो बर'फोरनि ट्रेडिशनजों लोब्बा थानाय आरो गोदो गोदायनिफ्रायनो बागुरुम्बाखौ बर'फ्रा मोसाबोदों आरो बेवहाय बर'फोर रायजो जानाय गुबुन गुबुन आयदाफ्रा बेवहाय हाबनानै दङ। धोरोम सिबिनायनिफ्राय लानानै गुबुन गुबुन हाबाफारिफ्राव बागुरुम्बाखौ मोसाबोनाय जादों। आलासि बरायनायनिफ्राय लानानै जोंनि बिभिन्न समाव जोंनि हारिमुखौ फोथांना दोननो थाखाय जों बागुरुम्बाखौनो बिथा खालामनानै बर' हारिया हारिमुनि गुबुन गुबुन खामानिखौ मावबोदों। दा दिनैनि समाव बेखौ बेवहाय दिन्थिफुंनाय लोगो लोगोनो जुदिअबा आगोलाव सा सानजा भारत एबा भारत हादोराव बा मुलुगनि गुबुन गुबुन हादोरनि जायफ्रा हारिमुनि बिथिङाव खामानि मावग्रा, लिरग्रा, रिसार्च खालामग्रा बिथांफोराल' मिथियोमोनब्लाबो बे पारफरमेन्सखौ खालामनायनि उनाव बेखौ सारा मुलुगावनो जोबोद गेबेङै मिथिसारगोन बागुरुम्बाखौ आरो बर' हारिनि बाथ्राखौ। दा नंखायनो बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथां, लोगोसे कालचारेल मिनिस्टार बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो लोगोसे जायफ्रा दिनै हारिमु आफादनिफ्राय जोंहा बाथौ धोरोमारि गौथुमनिफ्राय लानानै बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद बयबो बेवहाय बाहागो लानानै जाफुंसार होनाय हाबा मावदों, बिथांमोननोबो आं साबायखर बावदों आरो जायफ्रा दिनैनिफ्राय जोबजासे बे मोसानायाव बाहागो लागोन बिथांमोना जाहाथे मोजां सावस्रि आरो मोजां गोसो लानानै जोबजासे थानो हायो, बिनि थाखाय बोराइ बाथौ आफा अबंलावरिनि खाथियाव आं आर'ज गाबदों। बाहागो लागोन बिथांखौबो जोङो गोसो गोरबोजों बरायदों आरो बिथांनि नुजाथिनायाव एबा बिथांनि प्रेजेन्सआव बे पारफरमेन्सआ जागोन आरो लोगो लोगोनो गुटे मुलुगनि मानसिफ्रानो बेखौ सारा मुलुगनि मानसिफ्रानो बेखौ नुनो मोनगोन आरो जोंनि हारिमुवा मुलुगाव गेवसारनायाव बियो जोबोद मोजां मोनसे माइलखुन्थि हिसाबै बे गायसनजागोन। बेवहाय जायाखिसै, इयुनाव हयथ' नाजाफिननांगोन। बर' आफाद बा जोंनि सरकार बयबो लोगो नांनानै नाजाफिननांगोन जे उनाव जाहाथे मोजाङैनो गिनिस रेकर्डनि थाखाय बेखौ दिन्थिफुंफिननो हायो।